दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफाद थांखि लाखानाय बायदि देग्लाय जों धेमाजि जिल्लाया देग्लाय जोंबो धेमाजि जि जोलुर बादायलायनाय बेखौ जोंनाबो दिनैनिफ्राय खुंनो जों आखायाव लाबाय। दिनै सेथि हाबाफारि, बे हाबाफारि हिसाबै जोङो गिबियाव बड'फानि सावगारियाव जोङो बिबार बावनाय आरो नैथि हाबाफारियाव दङ जोङो जोलुर बादायलायनायखौ बेखेवनाय। बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवनाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बा दानि जोंनि बोसोनगिरि लकेन बसुमतारी बिथांखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै जों लाबोदों। लोगोसे जोङो बे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै दिनै जोङो धेमाजि जिल्लायाव जों 3 जनाव जोङो 23 बोसोर बैसोनि उन्दैनि फुटबल बादायलायनायखौ जों मावदों। दिनै सेथि हाबाफारि हिसाबै जोङो 28आव जोङो जोबथा जोङो बे बादायलायनायखौ जों लागोन। दिनैनिफ्राय जों जागायदों, गिबि सान जों दिनै जागायबाय 3 जनावबो। बे हिसाबै जोंनि मोनसे थांखि आरो नोजोर दं जा दुलाराय बर' फरायसा आफादा दे जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे जोङो नैबे गेलेनाय बेलायावबो जों मुखुबै दोननो हायोब्ला बिथांमोननि जि सोलेर देहाफ्राबो मोजां जायो आरो बिथांमोननि जि गाज्रि आखु बा गाज्रि नोजोराव दानि जि थासारि जोंनि सोलिबाय थादों, बे थासारिनिफ्राय गाज्रि बेसादनिफ्राय गोजानाव थानो हायो। आरो लोगोसे जों फुटबल गेलेहैनाय बा बादायलायनायनि गेजेरजों जोङो बे मोनसे लाइफआव बेजोंबो जों सोलिलांनो हायो। बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय समाव जोङो बिदिनो जों हाबाफारिखौ लांबाय थागोन। आरो जोंनि मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सिमांमोन गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे बुहुमाव जोङो बर' माहारिखौ मोनसे सोलायनायनि लामाजों लांनो थाखाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बे थांखिखौ लानानै जोङो दिनै गिबि खेब हिसाबै जों जागायनाय जाबाय। जोङो नैबाव 20 जन हिसाबै जोङो स्लाबथार दख'रा आरो सिमेन्ट आनसलिक दख'रानि गेजेराव जोङो दिनै लानाय जादों। आरो जनायाव जों जाबाय थादों। जनायाव मिडिल जनाय दख'रा आरो जनाय दख'राजों जाबाय थादों। आरो गगामुग दख'रा आरो धेमाजि दख'राजों जाबाय थादों। जोङो फाइनालखौ मोनसे जनाव लाबोनानै जोङो सिमोनसाफुरि बर' गोजौ फरायसालिनि जि मोनसे गेलेग्रा फोथार दं, बे गेलेग्रा फोथाराव जोङो फैगौ 28 अक्ट'आव जों फाइनालखौ खुंनाय जागोन।